Hello friends, बरायबाय बड'जब इनफो अफिशियल YouTube चेनेलाव मोननै आपडेट बेनो जाबाय एडमिट एबा एग्जाम डेट ओंखारबाय बेनो जाबाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशन एबा साख्रिनि एग्जामनि बागै डिटेल्स सफैबाय बेनिफ्राय RRB नोंथांमोननि साख्रि गोदान अफिशियल नटिस एग्जाम डेट ओंखारबाय आरो लोगोसे एपइन्टमेन्ट लेटार ओंखारबाय डेट बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि एप्लाइ डेट बेनि सायाव डिटेल्सखौ नायगोन HSLC पास जानाय लोगो लोगो हागोन आरो बेनिफ्राय बेसेबां फरायनाय एक्सट्रा नांगौ बेखौबो जोङो बेयाव डिसकास खालामगोन दा जाय नोंथांमोना बड'जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन लोगोसे नोंथांमोननि गभर्नमेन्ट जब आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे कन्ट्रेक्चुएल जब आरो लोगोसे स्किमनि सायाव डिटेल्सखौ मोनबाय थागोन दा जोङो फार्स्टआव फैबाय BTCनि एबा बिटार डेभेलपमेन्ट फेल'शिपनि अफिशियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे कन्ट्रेक्चुएल साख्रिनि प्रजेक्टनि अफिशियेल नटिफिकेसन बेयाव मोनबाय थानो हागोन दा बेनो जाबाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशनाव मोनसे प्रजेक्ट ओंखारदों जेराव 3 इयार्स नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन एबा साख्रि मावनो हागोन दा बिनि सेलेरिया 15,000 निफ्राय जागायनानै 70,000 पर मान्थ बेयाव होनाय जादों दा जोङो अफिशियेल नटिसखौ नायगोन जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो मानोना अफिशियेल नटिसा रिलिज खालामखादोंमोन आरो लोगोसे आंबो भिडिअ होदोंमोन बेखौ नायनानै गोबां एप्लाइ खालामदों दा बेनिनो जायफ्रा शर्टलिस्ट जाबाय बिथांमोननि एग्जाम डेटखौ एनाउन्स खालामबाय नोंथांमोना दायो स्क्रिनाव नायदो दा बे जाबाय अफिशियेल आपडेट रिटेन एग्जाम जागोन फार्स्टआव आरो लोगो लोगो पार्सनेल इन्टारभिउ लागोन 10 फेब्रुवारियाव जागोन एग्जामा बेनिफ्राय नोंथांमोननिया टाइमखौ नायदो टाइमा दंखायो बेनिफ्राय जागायगोन बेनिफ्राय रिपर्टिं टाइमा जाबाय 11 AM आव सहैनांगोन डेट जाबाय स' बेनिफ्राय सेन्टारा जाबाय हेन्डलुम ट्रेनिं नोंथांमोननि सेन्टार दङ बे जाबाय मुसलपुर बाक्सायाव दङ बेयाव थांनानै नोंथांमोनाहाय एग्जामखौ हैनांगोन इन्टारभिउखौ हैनांगोन जेरै फार्स्टआव रिटेन एग्जाम नोंथांमोननि माल्टिपल चइस टाइपनि कुइसन थागोन बेनिफ्राय सेकेन्डआवहाय लोगो लोगो पार्सनेल इन्टारभिउ एबा PI नोंथांमोनखौ लागोन आरो बेनिफ्राय जायफ्रा सेलेक्ट जायो नोंथांमोनाहाय पस्टिं जागोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय दा बे जाबाय नोंथांमोननि बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि साख्रि जेराव नोंथांमोनाहाय जि पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन नाथाय क्लास्टार रिसर्स मेनेजारनि पस्टआ 10 फेब्रुवारियाव जासिगोन आरो बिनि सेलेरि जाबाय 17,000 पर मान्थ बेयाव मोननो हागोन दा बे जाबाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशन दानिया जों थांसै RRBनि सायाव जों अफिशियेल नटिसखौ जोङो नायनोसै दानिया जोङो RRBनिखौ जों नायनोसै अफिशियेल नटिफिकेसन जे मा पस्टआ दंमारो मा पस्टआ एप्लाइ जागोन नोंथांमोननि साख्रिया बेसेबां दङ जों बेखौ दानिया नायनोसै दा फार्स्टआव जों नायबाय केलेन्डारखौ नायबाय अके दा बेयाव जोङो मोनदों जोंहा माखासे जानुवारि फेब्रुवारियाव बेनो जाबाय नोंथांमोना LP अके एसिस्टेन्ट लक' पाइलटनि जागोन एबा जागासिनो दङ बेनिफ्राय एप्रिल जुनावहाय टेकनिशियाननि जागोन नोंथांमोना 10 पास खालामनानै जेरै ITI दङबा नोंथांमोना बे पस्टआव हागोन बेनिफ्राय नन टेकनिकेल लाइनबो दङ अके नोंथांमोना मोनदों गासै पस्टआथ' गोबां दंखायो 9,000 बारा दङ लाखबो थांनो हागौ आरो लोगोसे हाजारबो थांनो हागौ उनावसो मिथिगोन 10 पास खालामनानै ITI दङबा नोंथांमोना टेकनिशियानाव हागोन एन्ड जुलाइ सेप्तेम्बराव गोबां पस्ट दङ नन टेकनिकेल बे जाबाय नोंथांमोना लेभेल 4, 5, 6 दङ नोंथांमोना ग्रेजुवेट लेभेलाव मोनदों आरो आन्डार ग्रेजुवेट डेट मिन्स 10 पास जानानै नोंथांमोना हागोन लोगो लोगो अके नन टेकनिकेलाव आरो लोगोसे गोबां रोखोमनि पेरामेडिकेल माखासेबो दङ स' नोंथांमोना अक्ट'बर नभेम्बराव मोनदों लेभेल 1 बेनिफ्राय गोबां रोखोमनि RRBआव साख्रि फैगोन नोंथांमोना बेखौहाय मोननो थांगासिनो दङ बेनिफ्राय नैबे नोंथांमोना टेकनिशियान होनोबा 9,000 पस्टआ दङ दा बिनि अनलाइना जागायगोन मार्चआव एप्रिलाव बेनिफ्राय एग्जामा अक्ट'बर नभेम्बराव जागोन आरो नोंथांमोना रिजाल्टआ मोनगोन फेब्रुवारियाव अके 2025आव आरो नोंथांमोना साख्रि जागोन दा लोगोफोर बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामबा 9,000 पस्टआव खालामनोबा 10 पास खालामनानै ITI नांथारगोन नाथाय लेभेल 1 लेभेल 2 बायदिसिना पस्टआव ग्रुप डिआवहाय नोंथांमोना 10 पास खालामबानो बा डिग्री पास खालामबानो आन्डार ग्रेजुवेट खालामबानो नोंथांमोना बेयाव साख्रि मोनगोन नेक्स्ट लेभेलाव आरो बिनि डिटेल्सआ फैगोन नेक्स्टआव आरो लोगोसे RPF GD कनस्टेबलनि सायावबो फैगोन